क'क्राझारनि डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफ्रा फिन खुद्रिखांदों। कलेजनि प्रिन्सिपालखौ लानानै गोजोननाय गैया बे कलेजनि फरायसाफ्रा। रायखांनो गोनांदि थांनाय दान मोननैसो सिगां डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मखौ बे कलेजनिफ्राय बोखारनानै गुबुनाव ट्रेन्सफार खालामहरदोंमोन। नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि दान मोनथामसो उनाव गुबुनाव थांखांनाय लारलि ब्रह्म डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव प्रिन्सिपाल महरै जइन जाफैफिनदों। जाहोनाव बे कलेजाव फिन आरोबाव फैफिननायखौ फरायसाफ्रा गोख्रों खुद्रिखांदों। फरायसाफ्रा खुद्रिखांनाय समाव खौरां बिजोंनि गेजेरजों मा बुंदों फै मिथिना लानि। नैबे डक्टर ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज क'क्राझार बेवहाय जोंहा दिनै सोमावसारनाय माखासे हाबाफारि लानानै जों सोमावफिननांगौ जादों। मानोना जेनेबा स्टुडेन्टआ गोबां प्रब्लेमाव गोलैबाय थानांगौ जादों बार बेनिखायनो जों बे सोमावसारनाय हाबाफारिखौ जों बार लाबाय थानांगौ जादों जे जोंनि प्रब्लेमखौ माखासे बा गोजौ लेभेलनि सारमोना बा बिटिआर सरकार बा आसाम गभर्नमेन्ट बिथांमोना जोंनि मा प्रब्लेम जों मानि थाखाय बार धरना होबाय थानांगौ जादों बिथांमोना जोंनि माखासे प्रब्लेमखौ बुजिनो नाजानांगोन बा माखासे जोंनि प्रब्लेम्सफोरखौ सलुसन खालामना होनो नाजानांगोन। मानोना जेब्लासिम जोंनि बे प्रब्लेमा सलुसन जाया अब्लासिम जों बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन। लोगोसे जों दिनै बे कलेजाव जोङो मोनसे मोजां थासारि बा मोजां सिटुएसनखौ नागिरदों जे जोंहा बे लारलि ब्रह्म बिथांखौ जों बे कलेजनिफ्राय जोङो बैकट खालामनानै बा जों दरननानै हगारहरनाय जादोंमोन जे बेखौ जोंनो प्रिन्सिपाल हिसाबै नाङा होनना। मानोना बिथाङा प्रिन्सिपाल जानायनि जयगथायानो गैया ना पिएचडि दङ ना जेनेबा आर्ट लाइन ना मिउजिक लाइननि बा मिउजिक लाइननि सासे माबा रोंगौथि बा गोनांथि जाथारनांगौ सासे मोनसे कलेजाव प्रिन्सिपाल जानो थाखाय बिथाङा बेबादिबो जयगथा गैया आरो स्टुडेन्टफोरखौ मेन्टेलिटि टर्चार होबाय थायो। स्टुडेन्टफोरखौ मोजां बेबहार खालामा। लोगोसे स्टुडेन्टल' नङा टिचिं स्टाफ नन टिचिं स्टाफ लोगोसे गासिबो स्टुडेन्टफोरखौनो मेन्टेलिटि टर्चार होबाय थायो। माबा मोनसे मोजां खामानि मावनो थांबा बा माबा मोनसे रेसपन्स होना रायलायबा सिगियो फेल खालामगोन नोंखौ आउट खालामगोन मागोन होनना। सासे प्रिन्सिपालनि हुदायाथ' बेबायदि जानाङा। दा बेनिखायनो जों स्टुडेन्टफ्रा नेक्स्ट टाइम बे लारलि ब्रह्म प्रिन्सिपाल बा रिजयनिं जानो फैदोंबाबो बिथांखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया। 100% जों एक्सेप्ट खालामनो हाया। बेनिखायनो जों गुरै खावलायो जे आसाम सरकार लोगोसे बिटिआर सरकार बिथांमोना थाबैनो बे जोंनि स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेम बा जोंनि कलेजनि माखासे प्रब्लेमफोरखौ थाबैनो सलुसन खालामनांगौ। जेब्लासिम जों प्रब्लेमखौ जों सलुसन मोना अब्लासिम जों स्टुडेन्टसफ्रा रावबो क्लास लाया। लोगोसे जोङो अफिस स्टाफ लोगोसे जोङो क्लास रुम लोगोसे गासिखौबो जोङो बन्द' लाखिजोबनाय जागोन। मानोना जों जेब्लासिम थाबैनो जों प्रब्लेमखौ सलुसनखौ जों थाबैनो मोना अब्लासिम जों हांगार स्ट्राइक खालामगोन। मानोना जोंनि प्रब्लेम बा जोंनि डिमान्डखौ बुजिनांगोन। जों स्टुडेन्ट बेयाव केरियार दानो फैदों। जों बेयाव केरियार सिफायनो फैयाखै बा जोङो बार बेबायदि धरना होबाय थानो फैयाखै। बेनिखायनो आं गुरै खावलायो फिन खनसेबाव बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकार बिथांमोना जाहाथे जोंनि प्रब्लेम्सखौ थाबैनो सुफुङो। लोगोसे जोंनो बे कलेजाव पार्मानेन्ट सासे मोजां प्रिन्सिपाल रोंगौथि गोनां प्रिन्सिपाल जोंनिसिम जाहाथे दैथायहरो आं बेखौनो गुरै खावलायनानै बिथाङा दिनै जयनिं जाफैदों। दाखालि जयनिं जानो फैदोंमोन। दाखालिबो गाज्रि बेबहार खालामनानै थांदों बायदिसिना बुंनानै दिनैबो जयनिं जाफैबाय। माखासे स्टुडेन्टफोरखौबो लोगोसे स्टाफखौबो गाज्रि बेबहार खालामबाय। दिनैनो जुदि रिजयनिं जानो फैनायावनो जुदि बेबायदि बेबहार खालामबा जों उनावहाय बा फिउचाराव जों बेनिफ्राय मा मोजां बेबहार मोनगोन जों मालाबाबो फोथायनो हाया। लोगोसे सासे मानसिया भुलनिफ्राय बा मोजां लामायाव फैफिननो नाजानांगौ। नाथाय बेनाव बेबादि गुनखौ नुवाखै। जों बेनिखायनो जों लुगैया बेखौ जोंनि कलेजाव प्रिन्सिपालल' नङा बेखौ जोंनि कलेजाव सासे हासिब सिबग्रा बा सासे लेट्रिन साफा खालामग्रा हिसाबैबो जों लुगैया। मानोना बिथाङा जोंनि कलेजाव थानाय माने जोंनि कलेजनि बा माखासे परिबेस बा थासारिखौ जोबोर गुलुं गुजुं गाज्रि खालामनाय। बेनि जायगायाव जोंनि कलेजाव सासे जाम्बा जाम्थायाबो थायोबा जोङो बेखौ जों मोजां परिबेस फैगोन होननानै जों आसा खालामो। बेखौथ' दा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंनि बे कलेजावनो फैनानै बिथांमोना खोथा लांदोंमोन जे स्टुडेन्टसफोरनि माखासे प्रब्लेमफ्रा थाबैनो सल्भ जागोन। लोगोसे लेटारबो इसु जाखाबायमोन जे बे प्रिन्सिपाला बे लारलि ब्रह्म प्रिन्सिपाला बे कलेजनिफ्राय दस्रायाव ट्रेन्सफार जाबाय। ओमफ्राय जोंनाव दा लैहोर मुसाहारि सारखौ आइसि प्रिन्सिपाल हिसाबै जोंनाव फाथायहरदोंमोन। नाथाय बे जोंनि प्रब्लेमा माखासे प्रब्लेमसफ्रा माने
सल्भ जाना साइलेन्टलि जायाखै नाथाय मास मोनथामनि गेजेराव मानो बेबादि सोलायनो मोनखो आयेना माबायदि खामानि मावखो बेनि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जायाखै नामा बेखायनो आं गुरै खावलायो जाहाथे आयेनाबो आयेन बायदियै लिगेल भागै जाहाथे मोजाङै नायबिजिरो जाहाथे जोंनि माखासे स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेमखौ बुजियो जाहाथे जों बार बार बेबायदि भुगिनांबाय थानाङाथो बेखौनो आं खावलायो लोगोसे जों मोनसे बे कलेजाव जों मोजां थासारिखौ लुगैफिनदों बेनिखायनो जों दिनै गासैबो स्टुडेन्टसफ्रा ओंखारनानै फिन जों खनसे बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लाफिननांगौ जादों जेब्लासिम बिथाङा बे कलेजनिफ्राय ओंखारलाङा जों अब्लासिम धरनाखौ खालामबाय थागोन लोगोसे जोङो रावबो स्टुडेन्टसफ्रानो क्लास लाया लोगोसे क्लासरुम अफिस गासिबो बन्द थाजोबगोन जों जेब्लासिम गोजौ लेभेलनिफ्राय बा आसाम गभर्नमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों जेब्लासिम पार्मानेन्ट सलुसन मोनाबा पार्मानेन्ट मोजां रोंगौथि गोनां प्रिन्सिपाल मोनाबा जोङो अब्लासिम जोङो मालाबाबो जोङो मानिना लानाय नङा जिहेथु जों दिनैनो नुखाबाय जे बेहा माखासे सोलायनांगौ दंमोन नाथाय जों बेखौबो कनसिडार होदोंमोन गेजेराव नाथाय बिथांनि जिहेथु गुन बे सोलायनाय गुना फैयाखै बिथांनाव बेनिखायनो जोङो एक्सेप्ट खालामनो हानाय नङा जेब्लासिम बे बिथाङा बे कलेजाव प्रिन्सिपाल हिसाबै थागोन अब्लासिम जों रावबो क्लास लाया जेब्लासिम थागोन अब्लासिम जों आन्दलनखौ खालामबाय थागोन गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन